गिबियावनो बयखौबो खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय नोंथांमोननि अननाय आरो नोंथांमोननि सापर्टनि थाखाय जोंनि दखाना दिनैहाय 1 बोसोर जाबाय आरोना दा बेनिनो फिसासा सेलेब्रेसन खालामदों बारा गिदिरबो नङा ओरैनो फिसासा भिडिअ बानायनायखौ साइडआव नायनानै आब'मोना मिनिहरदों ओंखायनो मिनिदां माने ओमफ्रायो दा जोंनाव बाराद्राय मानसिफोरबो लिंहरखायाखै आं ओरैनो फिसा सेलेब्रेसन आरोना बै समाव जेब्लानाखि अपेनिं खालामदोंमोन बे समावथ' आं भिडिअ बानायामोन नालाय ओंखायनो नैबे भिडिअखौ आं मेम'रिनि थाखाय बानायनाय जाबाय माने मानसिफ्रा फैखाजोब्बायबो आरोना ओमफ्राय दा ओंखायनो जि दावराव जाबाय आरो ओमफ्राय दा आङो एसे बिदिनो केक हागोन ओमफ्राय डेक'रेसनबो बारा जेबो खालामाखै जाखिनि खालामदों बेखौनो आं नोंथांमोननो देखायलांनोसै नायलांबानो जाबाय लोगोफोर आंनि मोखांजों समाय दा आङो केक हानोसै ओमफ्राय दा जाय आंनि केक हानायाव नुजाफैनाय गासिबो मानसिफोरखौ आंनि गोसो थेंक इउ होननानै रावबो माने मानसिफ्रा माबा नङा आरो रेडि नङा लिंहरजानानै फैजोबनायसो आं सोरखौबा लिंहरस्लाबनो हायासै खबर होस्लाबनो हायासै माने इमारजेन्सि जाबोदों नालाय आङो बिदि केक सेलेब्रेसन खालामनो सानाखैमोन खिन्थु माने खालामसै साननानै खालामबाय आरो ओंखायनो फिसा केक हानोसै जिखुनु जाया नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ आब'मोन Happy first anniversary to Agan होननानै जिखुनु जाया आंनो हानसै केकखौ रावबो लिंखायाखै नालाय गासिबो लिंहरगोन हानसै दे जिखुनु जाया बे गासिबो नोंथांमोननि माबानि थाखायसो नालाय ओंखायनो आं नोंसोरनो गासिबो नुबोबाय नोंसोर आं जानाया नोंसोर जानाय नालाय आं जागासै नोंसोरना जिखुनु जाया एबारसो आं गासिबो नुनोसै आरोना दा केक हानायाथ' जोब्बाय नालाय दा एसे ओरैनो जाय फैदों आलासिफोर बिसोरनो आङो खालि ओरैनो मिस्टि ओमफ्राय बे केक ओमफ्राय बुजिया बिदिल' आरो बिस्थिबारखाय जेबो माबानाय जाहोनाय नंला आरो ओरैनो मिरामिससो बेखौनो दोननानै जाहोनोसै आब'आ आंखौ हेल्प खालामदो फैनोसै जेबो गैया मिस्टि आयौ नै गोथाव मिस्टि गोदै ओइ नामाखौ हा नामाखौ जाखांनानै दा जोंहा एसे फट' खेबनोसै माने सिख्लाफोराथ' फट' खेबजायाबा जाखाथारा नालाय फट' खेबजानायग्रा जि दावराव पस्टखौनो थांस'नो हाला लाइजों माखासेया फैयानो थांजोब नागिरबाय दे आब' बाय बाय फैनायनि थाखाय थेंक इउ थांजोब नागिरबाय गासिबो दे थांजोब नागिरबाय आब'आ नैबे लानानै थांबावबायसो गोजां बोथोरनि कट लानानै थांबाय आब'आ नै बिसोरो फट' खेबजानो नागिरदों ना मादों फिसा नायगासिनो दं आब'आबो फट' खेबजानायनि माबा जागासिनो दं नै फट' शुट जादों जुमुरानिजों फिसायैबाबो जिखुनु जाया प्रग्रामा साक्सेसफुल जानानै थांबाय ओमफ्राय जायफोर लिंहरदोंमोन बिसोर गासिबो फैजोब्बायानो जिखुनु जाया ओमफ्राय सोरखौबा आङो लिंहरनोबो हायासै इनभाइट खालामस्लाबनो हायासै माने प्रग्रामा जाब्रबनायसोमोन नालाय जाय फैदोंमोन जिखुनु जाया आब'मोन लोगोफोर जिखुनु जाया आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच ओमफ्राय नोंथांमोननि अननायनि थाखायनो दिनै जोंनि माबा दखाना 1 year जाबाय आरोना 1 yearआवहाय माने नोंथांमोननि सापर्ट मोननानै ओरैबायदि मोजां मोनदों आरो जिखुनु जाया जोङो माने होलांबाय थानो गोसो जाबाय थादों आरो जिखुनु जाया दा 1 yearसिमाव मानसिफोरनि रेसपन्सखौ मोजांखौनो मोनदों जोङो ओमफ्राय आंखौ सोरबा मैया एसे रागाबो जोंबाय खोमा माने बिबार दख'नाया थाब जोबनायनि थाखाय मा खालामनो जिखुनु जाया जायआ माने भिडिअ होनाय लोगो लोगोनो एकदम ओरैबायदि फन फैबाय जाय बुकिं खालामस्लाबनो हादों आं बिसोरनोल' हरनो हाबाय जिखुनु जाया गाज्रि मोननाङा जेब्लानो सफैफिनगोन आङो भिडिअ लाबोलायगोन दा आंनाव 4 ना 5 कालेक्सन दंबावो बेखौ आं नोंथांमोन एसे देखायनो दहाय लानानै फैदों आङो नै आंहा गिफ्टखौ जोमदों नै बियो माने एसे बिहा ल' रेन्जआव आरोना माबा जोमग्रा जों बिना एथ'बा हेभि नङा बुस्थुआ आं बेखायनो
Right. Này, nó rằng là để super lên. Super lên super. Hả? Iya जाबाय दहायसो सफै थानाय एकदम दानो बुंहरखायाबा मोननाय नङालाय आरो नै जोमग्रायाबो जा मोजां माने एथबां हेभि नङा नालाय बिबार ब्रेन्डनि दख'ना औ दहायसो सफैनाय बियो माने आं स्टुकआव बेखौ खिथाखाला नङाबा दा मानसिफ्रा एसे दुखु मोनलायगोन जोंसो नों ओमफ्राय दा नै नैबेबो मोनसे दंबावो स्टकआवहाय सोर सोरनो नांगौ बुंहरखाबावदो थाब थाबनो बिनिखौ आङो सिंगेलसो देखायदोंमोन दां बिना जोमग्रायाव सफैखाबाय नै जोमग्राया बेनोमोन आरोना मोजाङै देखायनाय जायासै जोमग्राखौ सोरबा सोरबा सोंहरदोंमोन आंनावहाय दा बेखिनिया स्टकआव दंथ'यो आरोना जिखुनु जाया उनाव थाबैनो सफैगोन होननानै बुंदों क्रिसमासनि सिगां सफैखागोन जोंनावहाय बेखौबो सासे लाखाबाय नालाय ओंखायनो आं देखायनो हाला मोजां मोनदोंमोन ना औ लांबाय बेखौबो औ ओमफ्राय नैबे दहायथ' नैबे देखायखानायखासो बेबो बेनोखामोन ओमफ्राय नैबेबो नैबे सेमानोखा बे आं दहाय देखायनायानो गांनै गांनै दङ आरोना बुस्थुआ बिसोरो थ' आं देखायनाया ओमफ्राय नैबेसोर आंनाव सिजौनि ओमफ्राय माबानि दङ एफएनएफनि दङ सिजौनि दख'नाया बेसर बिबारनि होमबा लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दाथ' जोंना गासिबो सेलेब्रेसनाबो जोब्बाय आलासिफ्राबो थांजोब्बाय जिखुनु नै जोंना माबा लं कटफ्रा दा एसे अफाराव दङ नायफैनानै लांफैबानो जाबाय लोगोफोर आरो नै एसे जोंनि दखानखौ नायनोबा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिननांगोन लोगोफोर जिखुनु जाया बाय बाय गुड नाइट